भारत ताकाजला जम्बैजला हाटिओ तिनी मणिपुरनि पाटिमाना तैनाय हमजां तैनाय हिम्बट हिमे खादुमा पाना खाइजाका भारत ताकाजला आमचाइनि लुकुर तिनी चिराय हिलिया खनाय हिलिया बृचिक हिलिया बरा हिलिया तिनी जतन पाल अंखरिनाय हमजां तै हिम्बट हिमे खादुमा पाना मन बिसितै साइमाखा मणिपुरनि पाटिमा तैनाय जास्टिक माया हंगाइके टिप्रा हास्तिनि लुकुर हान्य आचुक तंगला ताइबो चिरि खगै खरां दिसना हनैनाय ककमानि बिसितै साइमाखा नायतंदि जयाकरै गतालिया पेरिसेनानि हाबानक बुखातै जोंलाय खाथं खया दखनांगै दङ সেই मणिपुरना दैयै जोंहा जागा नखा जे नारिनि जेतन जे अत्याचार खालायजाक पानि बेलाय खेनो जों बोरिरक खाथं सिसि खायरक सुसु दिनि मेथाइ रबाय जे जों दिनि आ जागायाव खालायजाक दं मानि जे सकसा जाक दं माने दाङा नाङै दं मानि जों जत सारा पृथ्वी सारा वालानो जों साइमानखा जे बोरै खरक नैनो जे अत्याचार खालायमानि जे रेप खालायमानि आबो सोंथाय नगा आसुगै दंमालिया जोंबो दिनै ताकातजलाते जम्बैजला आमचायो जों दिनै बिखु मिसिल खालायो अबनो प्रतिबादि खालायोसै मोदी नों नायसमै नायदि निनि मकल बाय फियोगै नाहारि नायदि नों बोरिनि साकाव बुमानि साकावासो नों याक नायजाथों गागैते नों बुद्धि सरकार रंखा नायनायदि आबनो बागैनो नों अबनो दाक्ति रसायनादि अबनि मामला तो नों जे मुख्यमंत्री साइ दंमानि नों ताइ मुख्यमंत्री साइ मांगला आबनो बागैनो जोंनानो सोंनानै मुसुङो सानानै मुसुङो जे मणिपुर हावो आगिना हागिना तंखसां साखसां तंनानै बागै निनि थानियो जों दाबि खालायो दाक्ति ना नों अबनो रसायनानै नोंथो जतनो ना हामबाय।